साराथ' एसेसननि दा बिहा जेबो माबा गैया स्टाइल गैया बिहा स्टाइल गैया हिसाबै बियो दा बेल एग्जाम लानायनि सोरनिफ्राय सार्टिफिकेट होगोन बेखौ आं बुंनो हाया आरो बे होनोबो हानाय नङा। जोंनिया मेन चिरां डिस्ट्रिक्ट सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसना मोनसे स्कुलसो नाथाय स्पर्ट्सआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसना स्पर्ट्स मोनसे आरो बेनि थ्रुयै मोनसे दंबावो जोंहा जे स्टेटआव फाथायहरनो थाखाय चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसनासो फाथायहरो स्टेटआव आरो चिरां जिल्ला काराटे द' एस'सियेसनाव बिरदाव ब्रह्मआ मेम्बारमोन बेखौ एक्सपेल खालायबाय बेबायदि खोथा होनदों नाथाय आं चिरां जिल्ला काराटे एस'सियेसननि आं माबा नङा मेम्बार नङा आङो सारजों हय सोलोंदों स्टुडेन्टसो स्टुडेन्टआ बोरै माबा जाखो मेम्बार जाखो बेयाव फराय फोरोङो बिनि थ्रुयैनो बेल एग्जामबो होयो जों गासिबो जोंखौ सारा सानदों नामा जेबो फराया हसे ओरैनो होदों गाइडलाइन मिथिया बेबायदि सानदों सारा नाथाय जोंबो फरायो। दिनैनि खौरांगिरि मेल लेंनायनि जाहोना जाबाय दाखालि 20 तारिख मे 2023 मनेस्वर खाख्लारि सारा जोंनि सायाव माखासे एलिगेसन होदोंमोन चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसननि गाहाय नेहाथारिया नाथाय बेहा एलिगेसन होनायनि जोंखौ राइट्स गैया मानो होनबा जोंहा मोनसे स्कुल बे जोंहा स्कुल एस'सियेसन एक्सट्रा दं मानो होनबा जोंना चिरां डिस्ट्रिक्ट सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसन मोनसे दं बेयावसो बेल एग्जाम जायैनि खोथाया बेजोंसो सोलियो मानो होनबा सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एकाडेमियाव एस'सियेसननि माखासे एकाडेमि दं बे एकाडेमिया ओरै जायो जाय सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसननि आन्डाराव एकाडेमि खुलिदों बेनोसो जोङो बेल एग्जाम होनायखौ जों होयो आरो बेयाव गुबुननो जों होनो हाया आरो तथापि जोङो मिलिजुलि थानाय हिसाबै खननै बेल एग्जाम लादों मनेस्वर साराबो आंनिफ्रायनो सार्टिफिकेटखौ बिनानै लांदों नाथाय एबारनिफ्राय आं सार्टिफिकेटखौ हरनाय जानाय नंला आरो मानो होनबा जोंना सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसना एक्सट्रा चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सियेसना एक्सट्रा मानो होनबा जोंनिया जादों स्कुल बिसना जादों स्पर्ट्सनि मोनसे जांख्ला बिसोरो स्पर्ट्ससो जोंनिया जादों एकाडेमिजों स्कुल्स माबाजों स्पर्ट्सजों मिलाया मानो होनबा स्पर्ट्सै माबोरै गथ'फोरखौ बोरै स्टेटआव लांनांगौ बोरै नेसनेलाव थिखोहरगोन बेसो स्पर्ट्सनि माबाया नाथाय जोंनिया जाबाय जों गथ'फोरखौ माबोरै बुथुमनो हायो माबोरै फोरोंनो हायो बे आरो जोंनिया सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसननिया ओरैनो मानि थाखाय नोंथांमोनखौ बिदि कमप्लेन होदों बा एलिगेसन लाबोदों एलिगेसन लाबोनाया मनेस्वर सारा ओरै होदों आरो सानै गथ'खौ ग्रीन बेल्ट आरो अरेन्ज बेल्टखौ ब्लेक बेल्ट होदों होनना बुंदों नाथाय बेयाव माखासे जाहोन दं जों ग्रीन बेल्ट आरो येल' बेल्टखौ अरेन्ज बेल्टखौ ब्लेक बेल्ट होदों होननायाबो बे जानो हाया मानोना बियो बोरै नुखो मोनसे एस'सियेसननि माबाखौ गाइडलाइनखौ बोरै मिथिगोन बिलाय आरो बेल एग्जामा जाबाय बोसोराव खननै जायो 6 मान्थआव खनसे जायो बिनि थ्रुयै सारा उल्टा पुल्टा नाम खालायगासिनो आरो माखासे बुस्थुखौ आं सानदों सारा जेरै ब्लेक बेल्ट 4 दान बिदिनो आंबो सारनि स्टुडेन्टमोन सिगां आरो सारा 2014 आंखौ जेनिफ्राय गारनानै थांदों बै टाइमनिफ्राय आङो सारखौ फन खालायदोंमोन नाथाय मोनाखै नाथाय अल आसाम सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसननिफ्रायबो सारनाव फन फैदोंमोन सारा रेसपन्स होआखै हमाखै बेनिफ्राय आंनो 2015आव आंनो माबा होबाय आरो बिबान होबाय अल आसाम सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसना बिरदाव ब्रह्मआनो चिरां डिस्ट्रिक्ट सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसननि इनचार्ज बिरदावनि थ्रुयैनो सोलिगोन सार्टिफिकेटआबो अल इण्डिया सिसेंगा फेडारेसननिफ्राय फैयो अल आसाम सिसेंगा सिथोरियाव बेनिफ्राय अल आसाम सिसेंगा सिथोरियाव काराटे एस'सियेसना आंनो हरो चिरां डिस्ट्रिक्ट सिसेंगा सिथोरियाव काराटे द' एस'सियेसननि माबा नालाय आङो इनचार्ज नालाय आंनि आखायाव फैयो बेनिफ्रायसो एग्जामा सोलियो साराथ' माबोरै उल्टा पुल्टा बुंखो सोरबा येल' बेल्ट सोरनोबा अरेन्ज बेल्ट सोरबा ग्रीन बेल्ट बेखौ बोरै बुंनो हानो आरो बेल्टखौ एग्जामखौ सोरबा दिङाबा सोरबा बिरदाव सोरबा जयन्त बर्मन बे लायाखै
मानो होनबा बेखौ जोंहा होनायनि राइट्सआ गैया जोंनो होफैदों अल इन्डिया सेसेनकाई चितेरो काराटे दो फेडारेशननि प्रेसिडेन्टआनो होफैदों जोंनो प्रेमजित सेन सारानो होफैदों बेनिफ्राय आरो एग्जामबो लादों सारा गुवाहाटीयाव एग्जाम लादों माबायाव लादों बेयो कटन इउनिभारसिटियाव लादों टीआव इन्डोर स्टेडियामाव बेनिफ्राय साननै ट्रेनिं एग्जाम लाखांनायनि उनावसो सारा सोर पास सोर फेल बिनो सार्टिफिकेटखौ होलांदों नोंथाङा बुंथिनाय बायदिब्ला बियो गावहानो मोनसे फोरमान बिलाइ होनायनि गावहा गोहो गैया नामा साराथ' एसएसननि दा बिहा जेबो माबा गैया स्टाइल गैया बिहा स्टाइल गैया हिसाबै बियो दा बेल एग्जाम लानायनि सोरनिफ्राय सार्टिफिकेट होगोन बेखौ आं बुंनो हाया आरो बे होनोबो हानाय नङा नोंथांमोनखौ जेलेन मेगन सादों सानो नामा नोंसोर आंथ' बेखौनो सानो मानो होनबा आङो 2014निफ्राय हारसिंनो सोलियै दा एसे चिराङाव डेभेलपबो जाबाय क्लाबाबो एरबाय आरो गथ'फ्राबो आङो अफिसियेल गेमबो गेलेहोदों सिगां उक्का होननाय मोनसे दंमोन बेयाव गेलेहोबाय थादों बेनिफ्राय नै आसाम अलिम्पिक एस'सिएशना माबा दाना होदों आसाम स्टेट काराटे एस'सिएशन दाना होदों बेबायदि आरो बेनिफ्राय दा जोङो स्टेट बडिनि थ्रयैबो जों खेला गेलेयो मानो होनबा जोंहा जोंनिया मेन चिरां डिस्ट्रिक्ट सेसेनकाई चितेरो काराटे दो एस'सिएशना मोनसे स्कुलसो नाथाय स्पर्ट्सआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट काराटे दो एस'सिएशना स्पर्ट्स मोनसे आरो बेनि थ्रयै मोनसे दंबावो जोंहा जे स्टेटआव फाथायहरनो थाखाय चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशनासो फाथायहरो स्टेटआव बिनि थ्रयैसो थाङो दा आङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि काराटेनि सेक्सन सेक्रेटारि आरो लोगोसे आं सेक्सन सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारियाव दङ जोंहा दिङा बसुमतारी मा खावलायहरनो सानो मा बुंनो सानो बिथांखौ सारखौ बुंनो सानो बेनिफ्राय जों सारखौ मोनसेल' बुङो जोङो सारा निश्चय गावबागाव एक्सट्रा स्टाइल लानानै गथ'फोरखौ माबायदि फोरोंनांगौ माबायदि बेल एग्जाम होनांगौ सोरनो होनाङा गावहा गाव हारसिं होबाय थाथोंसै जों एक्सट्रा होबाय थागोन बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया बेखौ जोंहा मनेस्वर सारा जिबायदि बुंदों बेबायदि बुंनाय बाथ्राया मोनसेबो जानो हाया आरो चिरां जिल्ला काराटे दो एस'सिएशनाव बिरदाव ब्रह्मआ मेम्बारमोन बेखौ एक्सपेल खालायबाय बेबायदि खोथा होनदों नाथाय आं चिरां जिल्ला काराटे एस'सिएशननि आं माबा नङा मेम्बार नङा आङो सारजों हय सोलोंदों स्टुडेन्टआ बोरै माबा जाखो मेम्बार जाखो बै टाइमाव आं स्टुडेन्टमोन नाथाय आं ब्लेक बेल्ट जाखांनायनि उनावनो सारा कन्टेक्टआवनो गैया माला मा जाखो माला अबे समाव मा होनो बडियाव सोखो आं जेबो मिथिया आरो आं मिथिया हसिया माबोरै आंखौ मेम्बार होनखो बेथ' जानो हायाना आरो आंहानो निस्सय आंनि स्टाइल दङ आरो आंहा जोंनि एकाडेमि दङ माखासे आरो आंनि एस'सिएशन दङ स्टाइल एस'सिएशन आंनि स्टाइलनि एस'सिएशननि जि रोखोम गाइडलाइन आरो जोंहा दङ जोंना सेसेनकाई चितेरोनि गाइडलाइन माखासे दङ बुक दङ बेयाव फरायसो जोङो फोरोङो आरो बेयाव फराय फोरोङो बिनि थ्रयैनो बेल एग्जामबो होयो जों गासिबो जोंखौ सारा सानदों नामा जेबो फराया हसिया ओरैनो होदों गाइडलाइन मिथिया बेबायदि सानदों सारा नाथाय जोंबो फरायो थेंक इउ